खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। राजस्थानाव रोजा खुवा खुनायनि जाहोनाव बास आरो ट्राकनि गेजेराव सौग्रावलायनायाव सा 30 सुबुङा जोखोम जानायजों लोगोसे सा 10 सुबुङा गोब्राब थासारियाव दं। रुंसारि खनकेसर नार्जारि बिथांनोबो बर' हारिनो होलांनाय बिहोमानि सायाव बिथा खालामनानै थाबैनो बयजोंबो गनायजाथाव बिमुं होगोन बुंदों दिपेन बर'आ। केरेलायाव आसामनि सासे सुबुङा गोमानानै दङ। गुवाहाटीनि खानाफारायाव आसाम पुलिसनि एसटिएफआ हेरेन जब्द खालामनायजों लोगोसेनो सासे सुबुंखौ हमदों। एएसटिसिआ गुवाहाटी नोगोरमायाव गं 56 गोदान मोब्लिबारि बास लन्च खालामदों। मरिगावनि आबादारिफोरा 12 मेट्रिक टन वाटारमेलन बिहाराव दैथायहरनो हादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। बृहस्पतिबारनि फुङाव दौसानि खाथियाव दिल्ली मुम्बाइ एक्सप्रेस वे सा 45 दावबायारिफोर लाबोनाय गंसे बासआ गंसे ट्राकजों सौग्रावलायनाय जाथाया सोराङाव फैदों, जेराव सा 30 सुबुंफोरा जोखोम जानायजों लोगोसेनो सा 10 सुबुङा गोब्राब थासारिजों जुजिनांदों। बे जाथायनि उनाव गोब्राबै जोखोम जानाय सुबुंफोरखौ गोजौ फाहामथायनि थाखाय जयपुराव दैथायहरनाय जादों होन्नानैबो मिथिहोदों। मख'नो गोनांदि बासआव गाखोनाय बांसिन दावबायारिफोरा दिल्ली, सनिपत आरो कटानिफ्राय फैनायमोन। बे दुखुनांथाव जाथाया थांनाय दानाव राजस्थानाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायनि उनाव जादोंमोन, जाय जाथाया जयपुर आजमेर राजलामायाव गंसे एलपिजि टेंकारा गंसे ट्राकजों सौग्रावनायनि उनाव बेरफ्रुदोंमोन, जेराव सा 19 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन आरो गोबां गारिफोरा अरजों खामजादोंमोन। मख'नो गोनांदि बा जाब्रबथाय जानाय जाथायनि बागै लेङाइ एसपि चारुल गुप्ताया बे जाब्रबथाया गोबां रोजा खुवा खुनायनि थाखाय जादोंमोन होन्नानै रोखा खालामदों, जायनि थाखाय बिबानगिरिफोरा गारि सालायगिरिफोरखौ गोजां बोथोरनि दानफोराव जोबोद सांग्रां जानो खावलायदों, मानोना रोजा खुवाया नुनायखौ जोबोद बाङाइ खालामो, जायजों लामाफोराव खैफोद जानो हागौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि खनकेसर नार्जारिनि 82थि जोनोम सानखौ दिनै रामफलबिल आटियाबारि थिनालियाव फालिनाय जायो। बे हाबाफारिनि फुंबिलिनि आर'ज हाबाफारिखौ जागायखांनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनानै रुंसारि बिथांनि जिउ जारिमिन आरो मावबोनाय हाबाफोरखौ बिथा खालामनानै बिबुंथि लाखियो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। रुंसारि गेदेमानि मुसुखायाव बिबार बावजेनो बिथांनिनो अनजालि बिसि हिराफाइ नार्जारिया। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिबानगिरिमोन क'क्राझार, सनितपुर आरो चिरां जिल्ला एबसु आरो गुबुन गुबुन दखरा आफादनि बिबानगिरिफोराबो मैखोम बाहागो लादोंमोन। डिब्रुगड़ जिल्लानि थिंखंनिफ्राय सासे सुबुंनि सोमोनांथाव गोमानाया ओनसोलाव सोमोनांनाय आरो बयखौबो जिंगा होनाय सोमजिहोदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला थिंखंनि सिमलागुरि गामिनि दिगन्त कानिकर मुंनि सासे सुबुङा 13 बोसोरनिफ्रायनो केरेलानि काट्टियाम जिल्लानि कान्जिरामपल्लीयाव मोनसे सोरखारि नङि फसंथानाव खामानि मावगासिनो दङमोन। रिपर्टआव फोरमायथिनाय बादिब्ला गोमानाय दिगन्तआ 2 बोसोर सिगां गावनि न'आव जोबथा खेब फैदोंमोन। बिनि बिसिया फोरमायथिनाय बादिब्ला रबिबार 28 दिसेम्बर खालारखालि मोनाबिलियाव खनसे फन रायज्लायनो मोन्दोंमोन, नाथाय बै समनिफ्रायनो थाग्रा जायगायाव सौहैनो हायाखैमोन। बे गोमानायनि खौरांखौ नखरनो सासे लोगोआ फोरमायदोंमोन, जाय दिगन्त कानिकरजों मोनसे जायगायावनो खामानि मावोमोन। आथिखालाव बिसि आरो 17 बोसोर बैसोनि फिसाज्लाया न'आव फैफिननायखौ मिजिंथिदों। मख'नो गोनांदि बे नखरा बे जाथायनि बागै थिंखं पुलिस थानायाव गोमानाय सुबुंनि फोरमायथि होखांबाय। बेनिखायनो गोमानाय सुबुंनि खौरां मोनोब्ला 9613472359 आरो 9101598900 नम्बराव खौरां हरनो खावलायदों नखरनि सुबुङा। गुवाहाटीनि खानाफारायाव आसाम पुलिसनि एसटिएफआ हेरेन जब्द खालामनायजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। मख'नो गोनांदि इन्सपेक्टर कपिल फाटकनि दैदेननायाव आसाम पुलिसनि स्पेशेल टास्क फर्सआ दिसपुर पुलिस थानानि सिङाव थानाय खानाफारायाव मोनसे सिग्रोमनाय खालामदोंमोन। बे सिग्रोमनायाव 28.58 ग्राम गिलिर हेरेन आरो
21 सिजफोर आरो गोबां बिबांनि नोगोद रां बोखांनो हानायजों लोगोसेनो सासे सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय दायनिगिरिखौ जाकिर हुसेन होननानै सिनायथि होदों। दासान्दि दायनिगिरि जाकिर हुसेननि बेरेखायै आयेननि राहा लानाय जाबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। आथिखालाव मिथिंगायारि दुंखावनाय आरो बारनि गुबुंनायखौ रैखा खालामनो थाखाय आसाम सोरखारनि हान्था-मेला बिफाना गुवाहाटी नोगोरमायाव गं 56 गोदान मोब्लिबारि बास लन्च खालामदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बे गं 56 मोब्लिबारि गोदान बासखौ केबिनेटनि गनायथि लानानै बायनाय जादों होननानै मिथिहोदों रायजोनि हान्था-मेला बिफाना। लोगोसेनो बेनि अनगायैबो फैगौ समफोराव गुवाहाटी नोगोरमानि अनगायैबो एएसटिसिआ गासै गं 350 मोब्लिबारि बास बायबावगोन होननानैबो मिथिहोदों। बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि उननि समाव गुवाहाटीनिफ्राय नगाव, नलबारि एबा आसामनि गुबुन गुबुन जायगायाव थांनाय एएसटिसिनि बासफोरखौ मोब्लिबारि बास खालामजोबनो आसाम सोरखारा नोजोर आरो थांखि दं होननानैबो फोरमायथिदों। मानो होनोब्ला आथिखालाव पेट्रल डिजेलजों आबहावाया गुबुंले जायो। बेखायनो आसाम सोरखारा आबहावाखौ रैखा खालामनो थाखाय बेटारिजों खारग्रा मोब्लिबारि बासफोरखौसो बायनो थांखि लादों होननानैबो मिथिहोबावदों। गेजेर आसामनि मरिगाव जिल्लाया आथिखालाव आबाद दिहुननाय बिथिङाव रावनिबो उन जानानै थाङाखै। थांनाय 2024 मायथाइयाव मरिगाव जिल्लानि आबादारिफोरा गासै 12 मेट्रिक टन धरमुस एबा वाटारमेलन फिथाइखौ बिहाराव दैथायहरनो हादोंमोन होननानै मरिगाव जिल्ला आफाद बिफाननि मावख'गिरिया मिथिहोदों। गुबैयै मरिगाव जिल्लानि मायां आबाद बेंखननि बारदिया गामिनि आबादारि हेमन्त डेका, लहित डेका मोनहा बे जाफुंसार खामानिखौ मावनानै गावनि नखरनि रांखान्थि हालोदखौ फोजौखांनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।